खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आं दायो क'क्राझाराव दंफैयो आरो आङो दायो आंनि खानायखौ इसे हास'नो नागिरदों आरोना माने बिराद गोबाव जाबाय खानाय हायिया माने हाबानि उनावहाय हास'खायाखैमोन आं बोसोरसे जायोब्लासो हाबाया बोसोरसे जायोब्लासो खानायखौ हागोन सानदोंमोन आरोना थ' बोसोरसे जाबाय नालाय ओंखायनो आं दिनै हास'नोसै आरो ओमफ्राय आंनि नापिता फैबाय थ' आं देखायगोन नोंथांमोननो नापिता सोर आंनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दे बिदिनो आंनि सेलिब्रिटिफोरनि बायदि हानानै होया बारग'आनो फैदो दे खानाय हास'नोसै मिस्टार दं नालाय मिस्टार दंना गैया गैया दा खोन्थादो बेसे गोलाव हायो बांद्राय हाया एसेल' हानसिदां माने गाज्रि जानाय खिनाखौल' ट्रिम खालामसै दे जागोन दे सेलिब्रिटिफोरनि बायदि हादे नङाबा हरनाय नङा फैसाखौ बुरजा हरनांगोन होनदो जि गोलाव जाखाबायमोन ना जाबायमोन ओमफ्राय दा गाज्रि जादोंना नै माबायो बिबार बारनाय ना मा होनो ना बिबार बारदों ओंखायनो हाबानि सिगाङाव खनसेल'सो हानाय खनसेल' हादों हानसै दानाबा दे बिफाया जेराव खिथाना थांबाय थायो ए उन्दैना बिदा दङ सासे थाङा मादै समान नुबाय ना आंना औ एसे नुबाय एसे नुबाय साराय तिनथा माबायाव थांदोंमोन आं गोजोनपुरि सोरजों आजा बिसोरना सोरजों लायो मास्टारा आयु बावथिनासो जाबावबाय नामसो जाबावबाय दाना एसे माबा कास्टमार मोनबावबाय नै नापिता आंनि खानाया नै बेसे जाबायबो नोंबो हाजादै नोंबो हाजा नै खानायावथ' बिबार बाराखै नोंना बारा एसे गोरलै गोरलै माबा आंना दा बिबार बारनाया जा बोरैबा ओरै गोलाव नालाय नै गेजेरनिफ्राय गावब्राबोयो खानायानो बेना गैयामोन दा उन्दैयावनो माबा हाबाय थाबाथाय ओंखारोनो खानाया बिराद खानो मोनदों आं बे खानायखौ फरायाबासो दा सानाव एगजामानो समफोरनोसै जाबाय जेबो बारा गिदिर जाबाय ओमफ्राय आं खानायखौ एसे गोलाव मोनबावनायनि थाखाय एसे हाबावबाय आरोना उनावहाय हानायखौ देखायबाय थायाखिसै आङो दायो आङो साहा बानायदों आलासिफोरनो फैखाबायहाय Ay, may tiga doon eh. हाय लोंनो लुगैदोंमोन आं लुगैदों नै बिस्किटा जादो जादो माखौ लाजिखो ओमफ्राय माखौ लाजिखो मा ओरैजाय आङो सबायजों दाउजों संदों नै सबाय दाउ जानो लुगैदोंनो ओंखायनो सबायजों दाउजों संबाय ओमफ्राय ओरैजाय ओंखाम होगासिनो मोनबानो जानोसै आरोना क'क्राझारनिफ्राय जों नै न'आव फैफिनलायबाय दाखालि फैदों जोङो आं खानाय हास'नायनि उनखालिनो फैनाय जाबाय आरोना आं सानदोंमोन कि खानाय हास'खांनायनि उनाव खानायखौ स्ट्रेट खालामनो होननानै नाथाय माखासे जाहोननि थाखाय खानायखौ स्ट्रेट खालामनो हायाखिसै उनावहाय खालामसै आरोना थ' न'आव सफैबाय ओमफ्राय दिनै दा नै आं मोनाबिलियावसो स्टार्ट खालामबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय दायो जाबाय 5:15 आरो जोंनि न'आव दा जेसिबिखि खुदाय जागोन आरोना माने औवा मुरा दङ बेखौ माने जेसिबिजों जावफुनानै गारनोसै आरोना थ' दायो जेसिबिया फैगासिनो दङनो आं नोंथांमोननोबो देखायलांसै दे 6टा जाबाय ओमफ्राय दासो फैदों बिसोरो ओइ जेसिबिया सफैबाय आरो दायो जों नायगोन जेसिबिखि खुदाय ओइ राजा नोंबो गाखोनायदोब्रा नै बेफोर मुराखौनो बोखारगोन आरोना बैथिंजाय लांग्रोदों फार्स्टआवनो थ' आं नोंथांमोननो देखायनोसै आंबो नायनोसै
JCB की खुदाई started. Tensionan gaya. Wah, banyak sini Bapak. Isi juga banyak sini. Bai sila khudai ya, khudai suka nasi nama. Khudai itu suka nasi nama sih. Kenapa? Ah? Kalauพี่ไปนะพี่จะขนมว่ากูมั้งด้านมือแน่นลงแล้วมือจังมึงนั่งเกินบ้าบื้อมองน้องกำลังพี่ไปนะพี่มาเถอะ Lai tung phi na bisna. Tension gaya. Sima kau cuma kau nak lah. Mau itu buah macam apa? Danger. Kayak ada isi apa? Jangan gerak. ओमफ्राय नै मोनायाव संबाय हांसो न'नि हांसो मासेखौ बुथारबाय आरोना गोबाव जाबाय नालाय जायैया ओंखायनो जानोसै होननानै जोङो न'थामजों हांसोखौ बुथारनानै नै संगासिनो दं आरोना आइया ओमफ्राय जों जाबाय दायो जोङो उदालगुरि थांनो नागिरदों गासैबो खामानि दङ एसे मैयाथ' देखायनाय जायासै मोनानायखाय पुरा 11:30सिम मावदों आरोना मैया जेसिबियाहाय ओमफ्राय दाहाय देखायनोसै आङो पुरा लांदां जाबाय आरोना दायो उदालगुरि थांग्रोना फैनोसै दे जों सफैबाय उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय आङो दायो देखायनो नागिरदों मैयानि साफा खालामनायखौ हा थांबाय ओंखाम जानो 12ता जानोसैथ' नै ओरैजाय फख्रियावहाय सेस दोनजोब्बाय आरोना औवा मुराफोरखौ ओमफ्राय नै दायो बिराद गुवार नुबाय बेखिनियानो पुरा बै खुन्था होनाया गुवार नुबाय आरो जायगाखौ गोदो औवा थानायखाय गुवार नुवामोन बैफोर जोंनि नङा आरोना आलदानि पुरा गुवार नुबाय ओमफ्राय दा बे औवा मुराया रज'फिनाबानो जाबाय आरो नङाबाथ' प्रब्लेम जाबावलायगोन आरो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय